गिबियावनो बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3नि HS लेभेलनि मेथामेटिक्सनि एन्सार खिनि माखासे सोंलुफोर। आङो सिगांनि भिडिअआवबो मेथ्सनि जिकेनि माखासे सोंलुफोरखौ लाबोखांबाय। बेखायनो सोरबाफोर जुदि नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, डिसक्रिपसनाव लिंकआव थांना नायनो हागोन। दा दिनैनि कुइसन नाम्बार 1आव दङ। दा बाहाय ओरैबायदि होनदों कुइसन नाम्बार 1आव 100नि 100% आरो 200नि 200%खौ दाजाबोब्ला मोनगोन। माने ओरैबायदि होनदों 100नि 100%, 100 जौखोन्दो थारमाने, आरो 200नि 200 जौखोन्दो, बिसोर मोननैजों मानो दाजाबनो थिनदों। होमबा 100नि जों 100% एबा 100नि 100%आ जोंना मा जायो? 100नि होनाय लोगो लोगो जों सानजाब होनो हायो। 100% होनाय लोगो लोगो मायो 100/100 बेबायदि जागोन। बेजों जोंना बैखौ दाजाबनांगौ दाना। दा बेखौ दिहुनग्रोना लानो 100नि 100%आ मा जागोन? बे 100जों 100 जोङो दाननो हाबाय। होमबा मा थाखो जोंना 100आनो जाहैबाय। 100नि 100 जौखोन्दोआ मा जागोन? 100आनो जागोन। दाना 200नि 200%, दाना गाहायावथ' जोंना पारसेन्ट लोगो 100 थायो नालाय, गोजौआव 200 थाहैबाय। दाना बेयो बेसेबां जागोन? दाना नै बेखौ नायदो, 0जों 0 केन्सेल, 0जों 0 केन्सेल, नै दानबाय। होमबा मा थाखो? 200 सानजाब 2 जाबाय। होमबा सानजाबबा जोंना मा मोनो? 2 सानजाब 0 0 2 सानजाब 2 4, 400 जाहैबाय। दाना होमबा जोङो 100नि 100%आ जोंना 100आनो, ओमफ्राय 200नि जोंहा 200 जौखोन्दोआ मा जागोन? जोंना 400 जागोन। 400 होमबा 100 जाजाब 400 मा जाखो? 500 जाबाय। जोबोद गोरलै। होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि। अपसन सियानो जाहैबाय बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दं नै बेबायदि, जुदि a + b = 8, b + c = 20 आरो a + c = 18, अब्ला a² + b² नि माना मा होननानै सोंदों। बाहाय a + b नि मान होनाय दङ, b + c नि 20 होनाय दङ, a + c नि होनाय दङ जोंना 18। अब्ला जोंना a² + b² नि मानखौल' दिहुननांगौ। होमबा ओरैबायदि लिरनो हायो नै, a + b = जोंना 8, b + c = जोंना 20, a + c = जोंना 18। होमबा टटेलि जोङो प्लास खालामनि। दाना प्लास खालामबा जोंना मा मोनगोन? 8 8 प्लास खालामबा 16, 6 होबाय 2 3 46 जाहैबाय। होमबा बेखौ दाजाबोबा जोंना मा मोनबाय? 46 मोनबाय। दाना ओरैबायदि जासिगोन, नैबे a जों a दाजाबगोन 2a मोनगोन, b जों b दाजाबगोन 2b मोनगोन, c जों c दाजाबगोन जोंना 2c मोनगोन। होमबा जों बेखौ ओरैबायदि लिरनो हायो, बेयावबो 2 दं, बेयावबो 2 दं, बेयावबो 2 दं, मोनथामावबो 2 जाबाय नालाय मोनसे 2 कमन लानानै माबा लानो a + b + c = 46 बेबायदि जोङो लिरनो हायो। होमबा दाना नायदो नै, माने 2 जों a जों सानजाबा 2a जाफिनखागोन, 2 जों b जों सानजाबा 2b जाफिनगोन, 2 जों c जों सानजाबा 2c जाफिनगोन। मानो बेबायदि जाखो होनबा 2 a जों a जाजाबा 2a, b जों b दाजाबा 2b, c जों c 2c बेबायदि जाबाय। दाना जोंना ओरैबायदि खालामनो हाबाय नै, a + b + c खौ लाखिनानै होमबा नैबे जाहैबाय सानजाबलायनाय दं, नैबे ब्रेकेट दं, मानि बेसोर मोननैजों सानजाबलायनानै दङ। होमबा बे समान समान सानबा मा जाहैगोन? राननाय जाहैगोन। होमबा 46खौ जोंना 2आ रानहैगोन, 46खौ जोंना 2आ रानोबा जोंना मा जागोन? 23 जाहैगोन, 23 जाहैगोन। दाना जों बेखौ a नि मान दिहुननो लाग्रोनि। होमबा a नि मान दिहुनोबा a + b + c नि माना मा होनाय दङमोन? b + c नि माना होनाय दङमोन 20। होमबा बे b + c नि जायगायाव जों मा होनाय 20 होनो हायो। होमबा 23 जाहैबाय। होमबा a नि माना मा जाखो? a नि माना मा जाखो? समान समान नैबे 20आ समान समान सानबाबा मा जाहैबाय? माइनास जाहैबाय। होमबा बे 20आ माइनास जाहैबा 23 निफ्राय 20 दानख'योबा जोंना 3 जाहैबाय। a नि माना जोंना मा मोनखो? 3 मोनबाय। होमबा a नि माना जुदि 3 जाबायबा होमबा जोंना मा नांगोन? b नि मान नांगोन। दाना b नि मान नांगोन। होमबा b नि मानखौ जोंना a + b = मामोन? 8 मोन। होमबा a नि माना 3 + b = मा जागोन? 8। होमबा जोंना मा जागोन? b = दाना 3 आ थांबा माइनास जाहैगोन। होमबा 8 निफ्राय 3 दानख'योबा जोंना मा जागोन? 8 निफ्राय 3 दानख'योबा 5 जागोन। होमबा b नि माना 5 आरो a नि माना 3। होमबा जोंना मा a² + b²। होमबा a नि माना जोंना मामोन? 3² + b नि माना जोंना मा मोनखो? 5, 5² = मा जागोन? 3 सानजाब 3 9 + 5 सानजाब 5 25। होमबा दाजाबबा मा जागोन? 25 आरो 9 दाजाबबा जोंना मा जागोन? मा जागोन बियो? 34 जासिगोन। बियो 34, 34 जासिगोन बियो। होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। अपसन एयानो जाहैबाय बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ बेबायदि, जुदि 2 to the power x equal 32 अब्ला x नि माना होननानै सोंदों। ओरैबायदि गोरलै बियो, जोङो बेखौ गोरलैयैनो दिहुननो हायो। दा ओरैबायदि दिनै 2 to the power x समान समान 32 बेबायदि आरो। दाना नायनो 2 to the power x, दाना नायनो 32 आ जों दाना बिनि सानजाबगिरि नागिरनांगौ, रोदा सानजाबगिरि नागिरनांगौ। होमबा 32 खौ जोङो 2 जों राननो हायो, रोदा दुइसिन रोदा अनजिमाया जोंना 2, 2 जों रानबा 16, 16 खौ 2 जों रानबा 8, 8 खौ 2 जों रानबा जोंना मा मोनो 4, 4 खौ 2 जों रानबा मा मोनो 2, 2 खौ 2 जों रानबा जोंना मा मोनो 1। होमबा दाना नायदो जों बे 1 खौ लाहैनो नाङा, 2 खौल' लागोन जोङो। होमबा दाना नायदो 2 आव मोनबेसे मोनखो जोंना 1 2 3 4 5 5। होमबा 2 आव मोनबेसे 5, 2 to the power 5 बेबायदि मोनबाय। दाना हासे एखे जाबाय ना, बेबो 2 बेबो 2 जाबाय, बेनिखायनो x नि माना मा जागोन जोंना? होमबा x नि माना जागोन 5। बेखायनो बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जाहैबाय बिनि थार फिननाय। नोंथांमोना कमेन्ट खालामलाय। दाथ' आङो ग्रेड 3 नि थांखांनाय कुइसनफोरनि मेथ्सनि मावफुंथायखौ मावफुंहोगासिनो दङ कुइसनफोरखौ। दा आङो नेक्स्टआव ग्रेड 4 नि मेथामेटिक्सनि कुइसनफोर लाबोनो सानदों। नोंथांमोना ग्रेड 4 नि मेथ्सनि कुइसन नांगोना नाङा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना जुदि नांगौ होनोबा आङो ग्रेड 4 नि जेसेबांनाखि मेथ्सनि फैथाव फैथाव कुइसनफोर दङ आङो बेखौ लाबोगोन, नोंथांमोनाल' कमेन्ट खालामबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ नै बेबायदि, फारियै मोनबा बेजरा अनजिमाफोरनि दाजाबगासैया 95, बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया जाबाय होननानै सोंदों। मोनबा बेजरा अनजिमा होनदों, बेनि दाजाबगासैया 95 जायोब्ला बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मा जागोन होननानै सोंदों। दा जोङो मोनबा बेजरा अनजिमा जों लानांगौ। एग्जाम्पल हिसाबै हमनानै ला मोनसेया जोंना 1 जागोन, मोनसेया जोंना 3 जागोन, मोनसेया जोंना 5 जागोन, बेबायदि जागोन आरो मोनबा लानांगौ। दा नायनि फार्स्टनिखौ जोङो मा हमनानै लानो हायो, x हमनानै लानोसै। होमबा x जों जुदि बे x जाबायबा होमबा मोनसेया जागोन 3 जानांगौ जायो। बे x आ 1 जाबाय हमनानै लाबाय, होमबा बे 3 जानांगौबा x जों मा दाजाबनांगोन जोङो 2 दाजाबनांगोन, जोङो x जों जोङो 2 दाजाबनांगोन, होमबा 3 जागोन बियो। दाना मोनसे लाबावनोसै जोङो x जों मा दाजाबनांगोन दाना 4 दाजाबनांगोन, 4 दाजाबबा बे मा जागोन बियो 5 जागोन बियो। दाना मोनसे दा लाबावदो x जों मा दाजाबनांगोन जोंना 6 दाजाबनांगोन, 6 दाजाबबा मा जागोन बियो 7 जागोन बियो। दाना मोनसे मोनबेसे जाखो जोंना 1 2 3 4 5 जाबाय। दाना मोनसे प्लास x जों जों मा दाजाबबावनांगोन, मोनसेया जोंना दाजाबनांगोन जाहैबाय 8 दाजाबनांगोन, होमबा जोंना मोनबा जाबाय नै, मोनबा बेजरा अनजिमा जाहैबाय 1 2 3 4 5 5 जाहैबाय। 5था बेजरा अनजिमानि दाजाबगासै 95 दङ। दाना मोनबा बेजरा अनजिमानि दाजाबगासैया 95। दाना नायनि दाना बाहाय बे 2 जों 4 जों 6 जों 8 जों प्लास खालामनांगौ। दाना 8 प्लास 6 जोंना मा जागोन 12, 14 प्लास 4 जोंना जागोन 18, 18 प्लास 2 20 जागोन, 20 जागोन जोंना। होमबा जोंना x आ बेसे जागोन 1 2 3 4 5, होमबा 5x plus 20 समान समान 95 बेबायदि जागोन। दाना नै 5x खौ लाखियोब्ला 20 आ माइनास जाहैगोन, 20 आ 95 खौ दानख'हैगोन, दानख'योबा जोंना मा जागोन 5 आ 5 फैगोन, बेनिफ्राय दानख'योबा जोंना मा जागोन 75 जागोन। दाना बियो x खौ लाखियोबा जोंना 5 आ रानहैगोन, 75 खौ जोंना 5 जों रानोबा जोंना मा मोनगोन, होमबा x नि माना जोंना मा मोनगोन 75 खौ जुदि जों 5 जों रानोबा 5, ओमफ्राय जोंना मा जागोन 15 मोनगोन, जोंना 15 जागोन। 5 सानजाब 5 25 5 होबाय नै 5 सानसे 5 10 नि 15 जागोन। होमबा जोंना x नि माना मा जाखो 15 जाबाय। दा जोंना बिसोरनि गेजेराव नायदो बे मोनसेमोन, बे मोनसे, बे मोनसेमोन, बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया जागोन x plus 8, x plus 8। होमबा x नि माना जोंना मा जागोन 15 प्लास 8 समान समान मा जायो बेनि जागोन बेनि देरसिन अनजिमा। होमबा जोंना मा जागोन दाजाबोबा, जोंना दाजाबोबा जाहैगोन 3, 23 जागोन। होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 5 आव दङ नै बेबायदि, जुदि दशमिक अनजिमा 34P5 खौ 9 जों रानजायो अब्ला p नि माना होननानै सोंदों। माने 3 4 p 5 खौ जोङो माजों रानजायो? 9 जों रानजायो। होमबा बे p नि माना मा जागोन होननानै सोंदों। बेखौ जों ओरैबायदि दिहुननो हायो। होमबा जों ओरैबायदि दिहुननांगोन बेबायदिबा 3 + 4 + p + 5 by जोंना माजों 9 जों रानजायो होनदों। होमबा ओरैबायदि जाबाय बियो। जुदि जोङो बेजों दाजाबोबा मा जागोन? 3 4 5 प्लास खालामोबा जोंना जागोन जाहैबाय 3 + 4 जोंना जायो 7, 7 + 5 जोंना जायो जोंना मानो 12 जायो। 12 + p by 9। दाना बे 12 आथ' जोंना मानो 9 जों रानजाया। होमबा बे p नि माना मा जानांगोन? दाना जोंना बेनि 12 निफ्राय एसे देरसिनखौ लानांगोन जोङो 9 जों रानजानाय। जों मा लानो हायो? 18 लानो हायो जोङो। 18 ना जाहैबाय 9 जों रानजायो। 18 खौ जोङो 9 जों रानबा जोंना मा मोनो? 2 मोनो। दाना होमब्ला नायदो, जुदि 18 आ जुदि 9 जों रानजायोब्ला 12 जों मा दाजाबदेरोबा 18 जागोन। दाना जोंना जागोन जाहैबाय 12 जों 6 प्लास खालामोबानो जागोन जोंना 12। बेखायनो p नि माना जागोन जोंना 12 जागोन। होमबा सरि 6 जागोन। p नि माना जागोन जोंना 6 जागोन। दाना नायदो नै 12 + 6 जोंना 18 जाबाय। 18 खौ जोङो 9 जों रानबा जोंना 2 मोनबाय। बेखायनो दिहुननो गोनां p नि माना मा होननानै सोङोब्ला जों डाइरेक्टलि जों फिननाय होनो हायो 6 आनो जागोन। होमबा अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन डि। अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय। जों बेखौ बेयावनो खालामनो हायो डाइरेक्टलि। जोङो प्लास खालामदो 5 4 3 प्लास खालामबा जोंना मा जायो? जोंना मोनखा 12 जायो। 12 जों जोङो मा दाजाबोबा जोंना 18 जागोन। दाना 18 जानांगौ नालाय 9 जों रानजानो थाखाय जोंना मा जानांगोन? 6 नांगोन। होमबा जोङो बेयावनो दिहुननो हाखाबाय 6 खौ जोङो p नि जायगायाव 6 होबानो बेयो 18 जाबाय। 18 निफ्राय जोङो 9 जों राननो हाबाय। बेखायनो जोङो p नि मानखौ जोङो सोङोबा बाहायनो जों मा हायो? 6 होनानै जों हायो, 6 जायो। दा कुइसन नम्बर 6 आव दङ नै बेबायदि 4 सेन्टिमिटार आखान्थि गोनां बर्गनि सिङाव बोनो हानाय बेंखननि देरसिन खालिया होननानै सोंदों। मोनसे मानो बर्ग जोंना लानांगौ, बिनि आखान्थिनि लावथायानो 4 सेन्टिमिटार। होमबा बाहाय बोनो हानाय मोनसे बेंखननि दब्लायथिया बेसेबां होननानै सोंदों। बाहाय अपसनफोरा नै बेबायदि होनाय दङ। दा नायनि मोनसे बर्ग हमनानै लाबाय, मोनसे बर्ग दब्लाय, नैबे मोनसे बर्ग दब्लाय। बर्ग दब्लाय होनोबा जों मिथिनो लानांगोन सोरगिदिं आखान्थिनि लावथाया समान। हमना लादो बेयावबो 4, बेयावबो 4, बेयावबो 4, बेयावबो 4, बेबायदियानो जाहैबाय बर्ग दब्लाय होननानै बुङो। दा बे बर्ग दब्लायनि गेजेराव जोंना मा मोनसे बोदोंनो? मोनसे बेंखन बोदों, मोनसे बेंखन बोदों बिनि सिङावहाय। मा मोनसे बेंखन जुदि बोयोबा बेबायदि बोगोन, मोनसे बेंखना जोंना बेबायदि जागोन। बेबायदि मोनसे बेंखन बोबाय। दा बेंखननि जोंना मा होनो बे खालिया बेसेबां, नैबे दब्लायथिया बेसेबां बेखौ दिहुननांगौ। दा जोंना बेंखना मोनसे बर्गआव बोनाय जादों नालाय, होमबा बिनि खाव हांखोआ बेसेबां जागोन? बिनि खावसेया बेसेबां जागोन जोंना? बिनिफ्राय बेसिम जोंना मा जायो? 4 जायो। ओरैबाबो 4 जायो। होमबा बिनि खाव हांखोआ जागोन जोंना 4 सेन्टिमिटार। 4 सेन्टिमिटार जायोब्ला होमबा बिनि सखावखौ जोंनो नांगौ। बिनि सखावा बेसेबां जागोन? बिनिफ्राय बेसिम 4 जायोबा सखावा बिनिफ्राय बेसिम बेसेबां जागोन? 2 सेन्टिमिटार जागोन। होमबा r नि माना जाहैगोन जोंना 2 सेन्टिमिटार, सखावा जाहैगोन 2 सेन्टिमिटार। होमबा बेंखननि सखावा 2 सेन्टिमिटार जाबायबा जोंना बेंखननि माने दब्लायथि दिहुननांगौ। बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला जाहैबाय मानो फायार स्कुवार। फायार स्कुवारानो जाहैबाय बेंखननि दब्लायथि फर्मुला। होमबा जोंना मा जागोन? फायार स्कुवार जायोबा फाया फाइ थाबाय, r नि माना मामोन? r नि माना जोंना 2 मोन। बिनिफ्राय बेसिमबा खाव हांखो जायो, बिनिफ्राय बेसिमबा जोंना सखाव जायो, सखाव। होमबा r नि माना 2, होमबा 2 स्कुवार जागोन। होमबा जोंना 2 सानजानि मा जागोन? 4। दाना फाइया फाइयैनो थाबाय। होमबा बिनि दब्लायथिया मा जाखो? बेंखन दब्लायथिया 4 फाइ जाबाय नै। होमबा बिसोरनि अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन जोंना अपसन बि आनो जागोन जोंना बिनि कारेक्ट एन्सार एबा थार फिननाय। दा कुइसन नम्बर 7 आव दङ नै बेबायदि, जुदि दिनैनि साना रबिबार अब्ला 92 साननि उनाव मा सान जागोन होननानै सोंदों। दिनै जुदि रबिबारब्ला 92 डेजनि उनावहाय मा बार जागोन होननानै सोंदों, मा बाराय जागोन बेखौ सोंदों। अब्ला बेबायदि फैयोब्ला जों ओरैबायदि जों खालामनांगोन, जोंना नैबे 92 खौ जोङो माजों राननांगोन? जोंना 7 जों राननांगोन। 92 खौ जोङो 7 जों राननांगोन। 92 खौ जों 7 जों रानोबा मोनो 7 1 7 माइनास 2 2 7 3 21। होमबा जोंना रिमाइन्डारा जोंना रानखोन्दोआ मा जाखो? 1 जाबाय। राननानै आग्लायनाया जोंना 1 जाबाय। बे राननानै आग्लायनायखौ जों नायनांगौ जाबाय। दाना जुदि दिनै जुदि रबिबारबा रबिबारनि सानसे उनाव जोंना मा जागोन? रबिबारनिफ्राय जुदि 1 प्लास खालामोबा जोंना मा जागोन ना? समबार मोनगोन। रबिबारनि उनाव मा जायो? समबार जायो। होमबा जों सानसे प्लास खालामनांगोन। रबिबारजों जोङो मा खालामनांगोन ना? सानसे प्लास खालामबा मा जागोन? रबिबार समबार जागोन। होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 8 आव दङ, जुदि मोनसे अनजिमानि बर्गनिफ्राय बिनि सानजाबगाथामखौ दानख'यो अब्ला फिना बे अनजिमायानो जायो। बियो जाबाय दाना मोनसे अनजिमा जाहैदों, बे अनजिमानि बर्गनिफ्रायनो बिनि सानजाबगाथामखौ दानख'नांगौ। होमबा बे अनजिमाया मानो बेनो जाफिनो, जाय अनजिमा बेनो जाफिनो। अब्ला बे अनजिमाया मा बेलाय? दा अपसन ए आव दङ नै 4, बि आव दङ 2, सि आव दङ -2, डि आव दङ -4। दा नायनो हमनानै ला मोनसे अनजिमाया जोंना x लायनो, x खौ जोङो मोनसे अनजिमा हमनानै लाबाय। दाना बे x आ जाहैबाय मोनसे अनजिमा, दाना x square जागोन। बेयो मोनसे अनजिमानि बर्ग होन्दों नालाय, बर्ग होनाय लोगो लोगो डाबल जायो जोंना, स्कुयार जायो। x square दाना माइनास बिनि सानजाबगाथाम होनदों, x नि सानजाबगाथाम, सानजाबगाथाम होनाय लोगो लोगो जों बुजिनो लानो हायो 3x माने x मोनथाम, 3x समान समान मा जायो होननानै बुंदों? बे फिना मानो बे अनजिमायानो जायो होननानै बुंदों। जाय अनजिमाखौ जों हमनानै लादोंमोन बेनो जायो। माबाहाय जोंना जागोन x जागोन, बाहाय x जाबाय। दा नायनि जोंना मा मोनो, दा नायनोसै जोङो दिहुननानै मा मोनो x नि मानखौ। बेनो जाहैगोन बै अनजिमा जों जायखौ हमना लादों बे अनजिमा। दा नायदो x स्कुयारा थाबाय, दाना 3x ओरै समान समान सिनबाबो मा जाहैगोन? प्लास जाहैगोन। ओरै -3x मोन, ओरै थांबा +3x जाहैगोन। होमबा 3x जों x दाजाबबा समान समान ओरै मा जाहैगोन? 4x जाहैगोन। होमबा मा जाहैबाय? 4x जाबाय। दाना नायदो जोङो मा खालामनो हायो, दाना बावहाय x square जाहैबाय नालाय, बाहाय x दङ, x आ मोनसे थांनानै ओरै रानहैगोन नै। होमबा जोंना मा जाहैगोन? x आबो मोनसे दानोबा मोनसे x थागोन, ओमफ्राय बिनि x आ दानजागोन। होमबा मा थागोन? x आ मोननैमोन, मोनसे थाबाय, ओमफ्राय मोनसेया बेना 4x आ x आ दानजाबाय। होमबा x समान समान मा जाखो? 4 जाहैबाय। होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो उननि भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन। नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर सोर फैगौ जोंना ग्रेड 4 नि आनजाद होगोन, कमेन्ट खालामबानो जाबाय। जुदि आङो नोंथांमोना जुदि मेथ्सनि भिडिअ लाबोबाय थानांगौ होनोबा आङो भिडिअखौ लाबोबाय थागोन, आरो जिखिनि लाबोनांगौ होनोबा जिखिनिखौबो लाबोगोन। जेखि जाया मानो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै। Thank you.